जोंना बिरु बिथाङा दा पिकनिकआव थांनो थाखाय आलु आरो अमा बेदर एवगासिनो एकदम गोसो होनानै दा जों एवखाना लाङाबाथाय डिस्टार्ब जागोन साननानै जों एवखाबाय थांनानै ग्रोब जाहैनायल' गारियाव गाखोनानै दा जों थांगासिनो ओंखारलांबाय जास्ट दुमनि बागाननि साहा बागान मोनबाय नायनो जोबोर मोजां बेबो साहा बागाना एकदम गोथां साफा बे दुमनि बागाननि साहा बागान बेयो SSB नि गेट बहाय गारि नाम्बार आरो मटरसाइकेल नाम्बार ओरै होलांदो जों होनांगौ दा मोनहैहां जाबाय मोनहैसिगोन खाथिथारसै ओरै हाजोबो खाथि मोनसिगोन दा बहायनो नैबे नुनाय टेन्टआ बहाय हरबो थानो हायोनो बहाय हर थानो हानाय सुबिदा दं दा जों गाहायाव फैबाय गाहायजों फैगासिनो बेनो नुहुरनाय जायगायानो पिकनिक जानाय जेरावबाबो जानो हायो गोसो जेराव जि जानो बेवहाय दखानारिबो दंखायो जेबो जिंगासिनो गोनां गैया जि नांगौ बेखौनो मोनो दखान बहुत खान दं सिन्था गैया जाय जि जानाय आरो लोंनाय सब मोनजोबो सिन्था गैया लोंनाय आरो जानायनि जेबो जिंगासिनो गोनां गैया दा जों गोजौजों दावखोलांबाय दं माबा ओरै दैमा खाथियाव ओरै हाजो एसे गोजौजों मानसि खम जानायनि दा जों थांगासिनो थाबायलांगासिनो एसे गोजानाव जाहैनो होननानै
जानोसै जों दा इयावनो पिकनिकखौ दा जोङो पिकनिक जानो फैदो सार बिथाङाबो दं मोजां बार जायगायाथ' नुनो बिराद मोजां जायगाया मोजां एकदम स्राय मोजां खालामनो हायोबा मोजां जागोन सुबिदा होनो हायोबा दे बयबो फैलायनानै बिदि खालामोबा सार बिथाङाबो दङ दा जों पिकनिक जानो फैदो दा जोङो बेदर लाबदो बहाय बेदर एवनानै दोनखानाय बेदर लाबखादो जों एवखानानै बहाय दिगदार जागोन होननानै हाय जाखो दा बहायनो जोङो MCLA सार बिथाङा बारग' MCLA बिथां सारजों जों पिकनिक जानो जमा फैदोंमोन दा नोंथांमोननि गेजेराव मा मेसेज होनो नागिरदो सारासो फंनैसो जाय जायगायाव फैदों बे जायगानि मुङा दारांगा होननाय जायगा बेयो दिहिरा समस्थियाव गोग्लैयो बड'लेण्डनि सिङावहाय दा बेखौ जोङो मोजां रोखोमै साखोन सिखोन खालामनानै जुदि मोजाङै जोङो पिकनिक जानायनि थाखाय पिकनिक स्पटआनो जा बेरायदिंनायनि थाखाय जों साखोन सिखोन खालामनानै जुदि लाखिनो हायो अब्लाना जों बेजोंनो जोंनि जि थांनानै थानायनि लामा बे लामाखौ जोङो जोंनि खामानि गैजारोनिफ्राय बेनिफ्रायबो मोनसे लामाखौ मोनगोन बेनि थाखायनो गावनि जायगाखौ गावनो फोसाबनानै लाखिनाया साफ्रोमबो पिकनिक जाफैनायफोरनिबो दायित्व बा बेनि कमिटिफोरनिबो दायित्व ओंखायनो आं लुबैयो जाग्राफ्राबो मोजाङै साखोन सिखोनै जानानै फोसाबनानै गालांनो हायोबा खोब मोजां जागोन आरो बेखौ हुसियारै कमिटि सालायलांनो हायोबा खोब मोजां जागोन दा बेखौ आं सानो जेरैबायदि नुफैबाय आरो बेवहाय दा बेखौनो जों एसे नायदिनोबो फैनाय जादोंमोन दा फैगौ समफोराव जाहाथे जोंनि मानसिफ्रा गावबा गावनो सांग्राङै जालायनानै जोंनि बे एसेबां मोजां समायना जायगाखौ बयबो गोसो होलायनानै लाखियो बेनि थाखाय आङो खावलायबाय एसेनोसै गोजोन्थों Yeah.